जोङो हाग्रामा सार बुंनाय लोगो लोगोनो जेरैहाय फरगिभ एन्ड फरगेट क्षमा खालामदो नागारलायदो आरो जोङो गोदान बिटिसि दानायनि जि प्रस्तुति खालामबाय थादों हाग्रामा सारा बेयाव हाग्रामा सारा जोंखौ डिस्ट्रिक्टखौ निर्देश होदों जे रावखौबो जेबो बुंनो मोना बयखौबो बोजबनानै लादो जोङो खौसे खामानि मावनोसै ग्रेटार मोनसे बिटिसिनि सार्थआव बेयाव बिटिसिआव गोबां जाति जनगोष्ठीफोर दङ बिसोरनि सार्थआव आरो जों बयनिबो सार्थआव उन्नतिनि सार्थआव डेभेलपमेन्टनि सार्थआव बयखौबो हांख्रायनायखाय जोंखौ निर्देश हरनायखाय हाग्रामा सारा जोङो बिथांमोनखौ लिंदों आरो बिथांमोनाबो दिनै खोनासंनानै जोंजों लोगो लाफैदों आरो आङो डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट जानानै बिथांमोनखौ बरायनानै लादों बेवहाय जेबो माबा मोनसे जेबो कन्डिशन बिथांमोना होआखै उइदाउट कन्डिशन जयैनो बयखौबो हांख्रायदों आरो जयैनो मावलांगोन साइखुं बसुमतारिया मानि थाखाय हाबफैदों मा जाहोनफोर दं नामा जाहोना बिथाङा नुदों गावनो स्वीकार खालामबाय जे दानि हाग्रामा सारनि जि नेतृत्वआव बिटिसि बे बिटिसिनि खामानि मावनायफोरखौ बियो नुदों आरो जि एकर्डनि माखासे दफाफोर बिटिआरआव थालांनाय बेखौ गभर्नमेन्टजों थायाबाथ' मावनो हानाय नङा बेनिखायनो बियो नुदों लेखा गोरों मानसि आरो गावनो मोनसे समाव संगठन दैदेननाय मानसि हिसाबै जोंनिख्रुइ बिथाङा साबसिन बुजियो सोरजों थायोब्ला मोजां जायो सोरजों थायाब्ला मोजां जायो बेफोरखौ गावनो बुजियो दा बिनिखायनो खम समनि गेजेराव नैबे 4 मासनि गेजेरावनो आरो जोंनि मावनायखौ नुदों गोबां खामानि हाग्रामा महिलारि सारा मावबाय जोंनि सिबा बेफोरखौ नुदों आरो बिजों थायोब्ला फैफिनोब्ला जोंनिनो खामोन बिथांमोना जोंनिनो खामोन आरो गावनि न'आवनो गिदिंफिनबोबाय आरो जोंबो वेलकाम खालामनानै लाबाय दिनै दैदेनगिरिल' हाबगोन बाखि गासैबो बिथांमोननि जिनाखि सुबुंफोर बे सुबुंफोरा फल'वारफोरा लासै लासै जेरावबो हाबगोन गाबोननिफ्राय सुरु जागोन आरो जेरावबो हाबबाय थादों मोनब्रैबो समस्थियाव जोंहा जामनाय गैया खिन्थु बारायनाय दं गामिखे गामि हाबदों रायजोफोर फैदों दा बेयाव जोंहा जामनाय गैया खिन्थु फुरा बारायनायसो दं आरो जोंनि माबायाव दा भटारा बारायदों गोबां बारायबाय चिराङाव फैला दुर्बल जागोन नामा बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा दाथ' दुर्बल जाबायना मेन मानसियानो फैबाय सावरायग्रा बायदिया मेन रल लादोंमोन सासे बियो एक्स GM जाहैबाय बेनो फैबायबा दुर्बलथ' जाखागोन दुर्बल जागोन आरो बिथांमोननि जायगा अफिसफोराव नायदो अफिसफ्राव मानसि गैया बिथांमोना खमायलांबाय पाब्लिकफ्राबो फैला देरहानाया माबायदि दिल्लीयाव देरहानाया एखेबारे 100% खाथां जाबाय आङो दाखालिबो बुंदों खमसे खम 50-60 हाजार 40-50 हाजार बे मोननै अपसनखौ आं दोनदों बिनि माबायाव जोङो देरहागोन डिफारेन्सआव देरहागोन